खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ चिरांनि सान्थिपुराव लंथं सिखाव। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना सान्थिपुरनि माया स्टर गलायाव सासे लंथं सिखाव हाबदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना साहा ओनसोलाव थानाय सान्थिपुर हाथाइनि अमित नेवारनि माया स्टर गलायाव सासे सिनाय मोनै लंथं सिखाव हाबनानै उतपात खालामो। थांनाय 29 जुन खालि हरनि समाव सुजुग लाना देहायाव जेबो गानालासे लंथं गंसे गलायाव हाबनानै गलानि सिङाव दोननाय मुवा बेसादफोरखौ बोख्लाय बोसि खालामनाय नुथायखौ सीसीटीवी केमेरायाव नुनो मोन्दों। गला बिगोमा अमित नेवारा फोरमायनाय बादिब्ला गासै 20,000 रांनि खहा खालामना गालांदों लंथं सिखावा। गला बिगोमाया बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय सान्थिपुर पुलिस आउटपस्टआव मिथिसार होनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव BPF राजखान्थि दोलोआ गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि खुंदों। लकसभा बियाब दाफुंना होनांगौनि दाबिजों BPF दोलोनि गोख्रों खुद्रिसारनाय। दिनै गसाइगाव आरो पर्बतजरा जिल्ला BPF हान्जानि बानजायनायाव गसाइगावनि SDO सिभिल अफिसाव 2 घन्टा धरना हाबाफारि होदों BPF दोलोआ। BTCआव क'क्राझारजों लोगोसे उदालगुरि लकसभा समस्तिखौ दाफुंनांगौनि दाबिजों BPF दोलोआ बे धरना हाबाफारिखौ दिन्थिफुंदों। बे सोमावसारनायाव BPFनि आफादगिरि BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी, BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारी, MLA रबिराम नार्जारी लोगोसे MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङाबो बाहागो लायो। गेलेमु बिथिंनि फारसे बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारी आरो अपुर्न नार्जारीनि उनाव गुबुन सासे बर'नि फिसा मनबिर बसुमतारीया भारतनि अंडर-19 फुटबल हानजायाव सायख'जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि मनबिर बसुमतारीया गावनि गोख्रों गेलेनायजों भारतनि अंडर-19 हानजायाव सायख'जादों। बिथांनि सायख'जानायखौ लानानै बर' हारिया गोजोननाय फोरमायदों। बाक्सा जिल्लानि कुथुरिझाराव 3 ड्राग्स एडिक्टेड लाइमोनफोरखौ हमदों। लाइमोन 3बो ड्राग्स लाबाय थानाय समावनो फरायसा आफाद ABMSU आरो जायगानि रायजोफोरा हमदों। हमजानाय 3 लाइमोनफोरा रुपहिनी खुमगुरिनि थुरिबारिनि देब' दैमारी, मैनागुरिनि दिपेन बर' आरो खुमगुरिनि प्रान्जल बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। 3 लाइमोनफोरनिफ्राय ड्राग्सजों आबुं कन्टेनार, गं3 मबाइल फन, AS28A5450 नाम्बारनि गंसे स्कुटि बोखांनो हायो रायजोफोरा। पुलिसआ खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिहैना 3 लाइमोनफोरखौ हमनानै थानायाव लाबोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।